हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय दिनैनि बे भिडिअआ मानि एबा सोरनि सायाव जागोन। लोगोफोर, बेनो जादों जौगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि, दासान्दि बयजोंबो सिनायजानाय बिथां हायेन ब्रह्म बिथांनि ससे सोमोन्दै। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना बिथां हायेन ब्रह्म बिथांखौ गोबांथारानो सिनायखायो आरो गोबाङा सिनायाबो जानो हागौ। नाथाय बिथांनि रोजाबनाय मेथाइफोरा गोबां रायजो राजाफोरनि गोसो बोनो हाबोगासिनो दङ आरो अनसायजाबोगासिनो दङ। बिथांनि बयनिख्रुइबो बांसिन मिथिसार जानाय आरो अनसायजानाय मेथाइफोरानो जादों लोगोफोर दालमिया सिमेन्टजों आरो दासान्दि जोबोर गोख्रैथिजों गोसारबाय थानाय हान्थु लोरफो लोरफो मुंनि दोंसे मेथाइ एबा मिउजिक भिडिअ। लोगोफोर, बिथां हायेन ब्रह्म बिथाङा मेथाइ रोजाबनायजों लोगोसे रियेल लाइफआव बिथाङा सासे आसाम पुलिसनि जब मावो। लोगोसेनो बिथाङा गाव मोजां मोननाय डान्सार फावखुंग्रि अनामिका नार्जारी मुंनि सासे समायना सिख्लाजों जुलिबो जाखांबाय। दायो बिथांमोननि फेमिलिया क'क्राझाराव थायो। लोगोफोर, ससियेल मिडियायाव बिथांमोनहा मोननै इउटुब चेनेल दङ। मोनसेया जादों हायेन ब्रह्म प्रेजेन्ट आरो गुबुन मोनसेया जादों अनामिका फेमिलि एन्टारटेनमेन्ट। जाय चेनेलाव नोंथांमोना हान्थु लोरफो लोरफो मुंनि मेथाइ एबा मिउजिक भिडिअखौ नुनो मोनदोंमोन आरो नुबोगासिनो दङ। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना बिथांनि ससे सोमोन्दै एसेब्लाबो मोनथिनानै मोजां मोनबाय। बेजों लोगोसेनो बिथां हायेन ब्रह्म बिथांनि फेमिलि एबा बिथांनि सोमोन्दैनि ससे भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों। हान्थु लुरफु लुरफु सोमावनानै सानि न'आव हाबै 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 आइबो गैया आफाबो गैया हाबै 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 प्यार किया तो दर्द क्या बाल पैसे की और बॉय पहन है माना रंग आतंग हकीर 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 dulu dekat jam kadang motor kan